दिनै जे होनबे जोङो दिल्लीयाव जे दिनै बर'नि थामथि एकर्ड बे सुक्तिया एसे बावैसो समनि दा बर' जाथि हिसाबै गोबाव समनिफ्रायनो बर' जाथिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड बिनि थाखाय गोबां मुंख्लं जोहोलाव जोहोलावजोफ्रा जिउ बावलांबाय दा दिनै बिथांमोननि जिउ बावलांनायनि फिथाइ महरै दिनै आलादा रायजो बड'लेण्डआ सृष्टि जायाब्लाबो गमामायैनो मोगथाङाव महर मोनफुंथ'वाब्लाबो बा जोङो खायसे बुंदों इउनियन टेरिटरि जाबाबो हामगौमोन दा बे जुदि गमामायैनो मोगथाङाव महर मोनाखैब्लाबो जों आसा खालामदों दिनैनि जे एकर्ड बे एकर्डनि गेजेरजोंनो बर' जाथिया जेरैबायदि जे सुबिदानि थाखाय जे सुबिदाखौ मोननो थाखाय जोङो आन्दलन खालामदों बेजोंनो फ्राय 80%आ जागोन होननानै जों सानदों आरो बिनि बाराय जों दिनैनि परिबेसा जोंखौ आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायाव जोंखौ परिबेसाबो दिनै थिनाखै आरो परिबेसा जोंखौ खाबु होआखै जायनि थाखायनो जों दिनै खाबु मोननायाव बर'नि जेंनाखौ जोङो 80%बाबो सुफुंजागोन होननानै दिनैनि बे एकर्डखौ खालामनो थांगासिनो दं आरो दिनै जोङो पिपल्स जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आफादै जों खावलायनो सानदों बे एकर्डखौ जोङो साफ्रोमबो बर' जाथिया गोसो गोथारै जों बरायनांगोन आरो बेयाव खुनु जोङो गावजों गाव जों एना एनि साननो नाङा आरो बे एकर्डखौ लानानै जों रावबो राव क्रेडिट लालायनायनि बाथ्राखौ जों बुंनो नाङा मानो होननानै बुङोब्ला बे एकर्डखौ खालामबोनायाव जोंनि मुंख्लं जोहोलाव जोहोलावफोरनि बेयाव बावसोमनाय दङ आरो जोंनि हाजार बर' रायजो राजाफ्रा जोंनि सोमावसारनायाव ओंखारनाय एकर्डखौ आमोखाजोंसो जादों आमोखाजोंसो जायाखै बेखौ जाहाथे थांनानै जों बुंलायलाया बेखौ जोङो पिपल्स जयेन्ट एक्सन कमिटि हिसाबै खावलायनाय जाहैबाय